दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै जोंहा दिनै बुहुमनां आबहावा सान वर्ल्ड इनभायरनमेन्ट डे आरो बे इउनाइटेड नेशनजों गनायजानाय बा थिखानाय मोनसे सान दिनैनि सानखौ गाजा गोमजायै मोजाङै मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दालाय जोंनि दखरा जोंनि जिल्ला आरो मिरु आफादसिम जोङो गासै लेभेलाव हाबाफारि लानानै इन्स्टिटिउसनेल प्लान्टेशन प्रग्राम जों बेखौ थिक खालामदों जोंनि स्कुल कलेज जि दङ आनसलिक जिल्लाफ्रा गायगोन आरो बेवहाय मेनलि जोङो फ्रुइट माने ट्रिस जायफोराव माने फिथाइ सामथाइ जिफोर होयो बा बे फिथाइ सामथाइखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैया फंबाय बिनानावा जाहाथे बेखौ बाहायनो हायो बा जानो हायो बेबायदि दंफां लाइफां गायनो थाखाय जोङो खावलायदों दिनै रुनिकाटा दखरा एबसु टेनदुवार दखरा एबसु बे रुनिकाटा ओनसोलाव आरो चिरां जिल्ला एबसुनि जथाय बानजायनायाव बे आनसलिक आरो डिस्ट्रिक्ट बिसोरो बेयाव जथायै मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय बेयाव जिल्लानि आफादगिरि गाहाय नेहाथारि दखरानि टेनदुवारनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जोंहा चिरांनि मानगोनां एससिएफ बिथांबो दङ एबसुनि लोगो गाहाय नेहाथारिबो दङ जोङो टिमैनो बेखौ मावफुंबाय बिनि गेजेरजों आं मोनसेल' खावलायनो सानो जे जोंनि जि मिथिंगा जोंनि जि बुहुम मोनगु ग्रहनि गेजेराव बा गोबां नोङो ग्रह नक्षत्रनि गेजेराव जोंनि जि आर्थ बे मोनसेल' प्रिथिबि जेराव मानसिया थांना थानो हायो जिब जुनारा थांना थानो हायो बेयाव दंफां लाइफां जायो आरो बिनि जि इक'सिस्टेमखौ जोङो रैखाथि खालामनांगोन संरैखा खालामनांगोन जोङो नुदों जे सुबुं माहारिया गावनि निड्सखौ फुरा खालामनो थाखाय गोबां समाव हाग्रा बंग्रा दानस्रांनानै जों थादों मालाबा हानि क्राइसिस जादों जों हाग्रायाव हाबनानै माने हा सिमफायदों माने दंफां लाइफां दानदों आरो माब्लाबा हाग्रानिफ्राय जोङो थांना थानायनि लाइभलिहुडखौ जोङो दिहुननायनि थाखाय हाग्रा बंग्रायाबो जोबस्रांदों दा बेखायनो जिखिनि दासिम बड'लेण्डआव आरो आसामाव जोंहा माने हाग्रा ओनसोल बासायनानै दङ बेखिनिखौ जोङो बासायनानै लाखिनांगोन कुनु कारनाव जाहाथे गोदानै हाग्रा सिमफायनाय जाया कुनु कारनाव जाहाथे गोदान एनक्रचमेन्ट जाया कुनु कारनाव जाहाथे इलिगेल माने ट्रि माने फेलिं माने दंफां लाइफां बा हाग्रा दानस्रांनाय जाया बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों सांग्रांथि लाबोनाय जोङो नांगौआव वार्निंबो होदों नांगौआव जोङो आयेन भाबै बेबस्था लानो थाखाय जोङो हमनानैबो होनाय जादों कारन बे हाग्राया जोंनि सम्पद आरो बे सम्पदखौ जोङो रैखाथि गोनाङै बासायना लानो थाखाय जोङो हमनानैबो होनाय जादों कारन बे हाग्राया जोंनि सम्पद आरो बे सम्पदखौ जोङो रैखाथि गोनाङै बासायना लाखियोब्लासो जोंनि फंबाय बिनानाव फिसा फिसौआ जोंहा थांनानै थागोन आरो बिथांमोननि थाखाय जोङो मोजां प्रिथिबि समायना मोनसे बुहुम आरो समायना मोनसे मिथिंगा जों होनानै गालांनांगोन जेराव अक्सिजेननिफ्राय लानानै क्लाइमेट चेन्जनिफ्राय लानानै जाहाथे बेयाव थ्रेटेनिं बेयाव खैफोद गोनां जाया जों नुदों बिभिन्न समाव नेचारेल केलामिटिस जादों रिसेन्टलि प्रि मनसुननि थाखाय निउ हाफ्लं स्टेसना इर'सन आरो फ्लादजों बुखारलांजादों केरेलायाव बानपानि जायो मालाबा नोङो उत्तराखन्डआव नेचारेल माने क्लाउड बार्स्ट जादों बा बेबायदि इर'सन जादों दा जोंनि बे बड'लेण्ड ओनसोल आसाम आरो भारतआव बा बुहुमावनो जों बेबायदि केलामिटिसखौ जों लुबैया आरो जोङो भारत भुटान सिमायाव थायो गोबां अखा हायो आरो गोबां अखा हानायनि थाखाय बेयाव हा खुरखानाय इर'सन जों जानायखौ नुयो आरो जोंनि मिथिंगायाव जुदि दंफां लाइफां गैयाबा बे इर'सना बारा जागोन मालाबा जोंनियाव द्रट जागोन मालाबा जोंनियाव फ्लाड जागोन आरो इर'सन जागोन आरो जों लुबैया जे गुबुनाव जानाय बायदि केलामिटिसा जोंनि जायगायाव जाथों आरो बिनि गेजेरजों जोङो खहा जाथों जों बेखौ लुबैया दा बेखायनो रावबो सुबुङा गोदानै हाग्रा ओनसोलाव दानस्रांनानै थानाय हाग्रा सिमफायनाय आरो हाग्राखौ धंस' खालामनायनि थाखाय जाहाथे हाबा मावा आरो बे बिथिङाव सरकारखौ जोङो नारसिनगोन डिपार्टमेन्टखौ जों नारसिनगोन आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रं जों अबजारभेसन जोङो बे बिथिङाव लाखिगोन आं बेखिनिखौ बुंबाय सार थांनाय मोनायावदि आमथेखा ओनसोलावहाय मोनसे गुलि गावनाय जाथाय जादों बेनि सायाव मा बुंनो सानो सार आमथेखा बाजाराव आरो लोगोसे क'क्राझारनि सेरफांगुरिनि नाराबारियाव बे मोननै जायगायाव इन्सिडेन्ट जादों गुलि गावनाय क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लायाव दा बे मोननै जायगायाव जि मोनसे दुखुनांथाव लोगोसे
सिनाय मोनै दुथांफोरनि बा बे मोनसे गाग्लोबनायानो होनना बुंनांगोन बे जि जाथाय बे जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोथौयै आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। थांनाय 3 मासनिफ्राय 6 मासनि सिगां जोंनि ओनसोलाव बेबायदि गुलि गावनाय बेबायदि माखासे क्रिमिनेल इन्सिडेन्टफ्रा जादोंमोन आरो जायनि थाखाय दाय गोनां आरो दाय गैयै सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो जाय दाय दङ बिथांमोनखौबो गुलि गावनाय जादों, जाय दाय गैया बिथांमोनखौबो गुलि गावनाय जादों। जों मालाबाबो लुबैया जोंनि जायगायाव एनादार बेयाव ब्लाड सेड गुलि बारुद बेयाव हाथियारनि मोनसे थासारि जानायखौ जों लुबैया आरो आमटेकानि सेरफांगुरिनि नाराबारियाव बे मोननै जायगायाव इन्सिडेन्ट जादों गुलि गावनाय क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लायाव। दा बे मोननै जायगायाव जि मोनसे दुखुनांथाव लोगोसे सिनाय मोनै दुथांफोरनि बा बे मोनसे गाग्लोबनायानो होनना बुंनांगोन बे जि जाथाय बे जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोथौयै आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। थांनाय 3 मासनिफ्राय 6 मासनि सिगां जोंनि ओनसोलाव बेबायदि गुलि गावनाय बेबायदि माखासे क्रिमिनेल इन्सिडेन्टफ्रा जादोंमोन आरो जायनि थाखाय दाय गोनां आरो दाय गैयै सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो जाय दाय दङ बिथांमोनखौबो गुलि गावनाय जादों, जाय दाय गैया बिथांमोनखौबो गुलि गावनाय जादों। जों मालाबाबो लुबैया जोंनि जायगायाव एनादार बेयाव ब्लाड सेड गुलि बारुद बेयाव हाथियारनि मोनसे थासारि जानायखौ जों लुबैया आरो आमटेकानि जि इन्सिडेन्ट बे इन्सिडेन्टखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा पुलिस बिफानखौ आसाम सरकारखौ जोङो हम डिपार्टमेन्टखौ गोख्रोङै जोङो दाबि खालामदों जे बिनि सायाव गोख्रों तदन्त जानांगौ, दायनिगिरिखौ हमनांगौ आरो दायनिगिरिया आयेन बायदियै साजा मोननांगौ। जायफोरा बेबायदि इन्सिडेन्टखौ खालामदों, जायफोरा बेबायदि जाथायाव इनभल्भ, आं खावलायगोन बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टआव आरो जोंनि ओनसोलनि पिसनि इन्टारेस्टआव जिहेतु मोनसे सुक्ति जाबाय, सुक्तिनि उनाव जिहेतु जोङो गासै संग्रामनि नामाव जिखिनि जोङो हाथियार लादोंमोन बे हाथियारखौ जोङो गथायबाय आरो बिनि उनाव जोङो जोंनि ओनसोलाव हाथियारनि खुनु बेबायदि थासारिखौ जों लुबैया आरो जि बे आयेननि हाथियार लानानै जाय बेक्तिफ्रा जाय सुबुंफोरा बेबायदि हाबाफारिखौ मावबाय थादों बिथांमोनाबो संयम जानांगौ आरो बे लामाखौ गारनांगौ आरो फारसेथिं दायनिगिरिनि सायाव प्रसासना बिनि सायाव एक्सन लानांगौ। आं बे बाथ्राखौ गोख्रों रावजों बुंदों। दा बबे इन्सिडेन्टखौ सोर खालामदों आरो मानो खालामदों बिनि सायाव खुनु दासिमबो मिथियाखै। बिनि सायाव स्ट्रं सिम्बोरगावनि जि नाराबारिनि जाथाय आरो चिरां जिल्लानि आमटेकानि जाथाय बिनि सायाव स्ट्रं तदन्त जानांगौ आं बेखौ